ni बैसागुआव लायथारगोना आंनि जिउनि अनजालि देग्लायनि बैसागुआव लायथारगोना आंनि जिउनि अनजालि देग्लायनि बैसागुआव लायथारगोना आंनि जिउनि अनजालि बाजैया नोंखौ लायनो राजि सना नोंखौनो लायनो राजि आंनि आइ आफा आदा बाजैया क'क्राझार जिल्लायाव नायनानै दोनखानाय दङ आंहा बिब्दि दाबुं सना बिब्दि दाबुं आंनि आइ आफाया आदा बाजैया नोंखौ लायनो राजि सना नोंखौनो लायनो राजि देग्लायनि बैसागुआव लायथारगोना आंनि जिउनि अनजालि दाबुं सना नों आंखौ हां मा खालामगोन हराय जिउआव देग्लायनि बैसागाव रंजानाय बोथोराव आंनि रजेया आंखौ लांफैगोननि खोथा दङ बिब्दि दाबुं सना नों आंखौ हां मा खालामगोन हराय जिउआव देग्लायनि बैसागुआव लायथारगोना आंनि जिउनि अनजालि देग्लायनि बैसागुआव लायथारगोना आंनि जिउनि अनजालि